फैगौ बिटिसि बिसायख'थिनि उनाव बिटिसिआव अपोजिशन होनाय पार्टी थानाय नङा। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसि आरो बे समाव बिटिसि ओनसोलाव जे बिसायख'थिनि मोनसे दोहौ एबा बार बारबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बे समाव गावबा गावनि राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय जुजिनाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो बे समावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि गोख्रों आरो गेबें बाथ्रा बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि उनावनो अपोजिशन पार्टी थानाय नंला होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। गतिके नो अपोजिशन नेक्स्ट गभर्नमेन्टआव अपोजिशन थानाय नङा। गतिके नो अपोजिशन नेक्स्ट गभर्नमेन्टआव अपोजिशन थानाय नङा। बिथां रनजित बसुमतारी बिथांनि मोनसे गोख्रों आरो गेबें बाथ्रा बिथाङा बुंथिदों जे फैगौ बिटिसि बिसायख'थिनि उनाव अपोजिशन मोनसे पार्टी एबा गुबुन दोलो थानाय नंला होननानै बाथ्रा बुंथिदों। मानोना बे समाव इउ पिपिएल राजखान्थि हान्जाया ओरैबायदि मोनसे गोख्रों राजखान्थि हान्जा जाबाय जेराव 32निबो गोजौआव मासि मोननो थांगासिनो दं एबा फैगौ बिटिसि बिसायख'थियाव 32 मासि मोनगोन आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाया मोननैल' मासि मोनगोन होननानै गेबें बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बिपिएफ मात्र दुटाहे जिखिब आमी जोङो 32 देरहागोन आरो बाकी 6टा कुनु पलिटिकल पार्टी अलग अलग जेनेके एटा दुटा लय पेले जिखि जाबो पारे। बिथाङा बिसायख'थि फोसावदिंखौ नोजोर बोनानै बे समाव गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया मोननैल' मासि मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों आरो गुबुन राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाया मोन 6 मासि मोननायनि थाखाय बिथाङा भबिष्यबाणी एबा बे समाव इयुन मोन्दांथिखौ फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बिपिएफ राजखान्थि हान्जाया मोननैल' मासि मोनगोन आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया 32टा मासि मोननो थांगासिनो दं आरो गुबुन राजखान्थि हान्जाया मोन 6टा मासि मोनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मैया निसिमा 14 नं निसिमा बियाबनि सिङाव थानाय गुबुन जायगायाव बिटिआर सोरखारनिफ्राय बे समाव लुफुंजानाय माखासे मावबिथांखिफोरखौ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। रायखांनांगोन जे बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै बे समाव सिसुबारि ओनसोलनि मुसलमान सुबुंफोरा बे समाव मुसलमान गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसेनो रायजो राजाफोरा गासै 100निबो गोजौआव रायजो राजाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों आरो बे समाव जगदान जानानै बिथांमोना रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे फैबाय थानाय समाव इउपिपिएलनि सरकार बे सरकारखौनो लुबैयो होननानै बाथ्रा बुंनायखौबो बे समाव नुनो मोनदों आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों जे गुबुन बियाबाव गासै इउपिपिएल राजखान्थि हान्जायानो मोनसे गोख्रों मोनसे राजखान्थि हान्जा जाबाय जेराव गासै 32निबो गोजौआव मासि मोननो थांगासिनो दं आरो बेनि उनाव जे जिर' अपोजिशन एबा अपोजिशननि मोनसे दोलो एबा बेरेखा दोलोआ थानाय नंला होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बिटिआर सरकारा मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव निसिमा हालामनि नैबे आइलेण्ड ओनसोलाव दिप ओनसोलावहाय जोङो 12टा खामानि मावनाय दालां लामा कालभार आरो जोंनि मा होनो पिएनआरडिनि माखासे खामानिफोरखौ जोङो दिनै फिथा होनानै आरो गायसननायजों लोगोसे माखासेखौ लामा खेवनानै होनाय जाबाय। गतिके बे हालामखौ जौगाहोनायनि थाखायल' जों खामानि मावदों बे नङा। दुलाराय बिटिसिनि 40 समष्टिखौनो जोङो जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। नाथाय स्पेसियेलि बिथां चिफ प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदि आं दिनै बे हालामाव फैनानै जोंनि सरकारनि मावनाय खामानिफोरनि फिथाखौ जों हानो फैनो हादों आरो मोनसे खामानिया जादों नैबे जोंनि सिसुबारि गामिनि गासैबो मुसलमान भाइफोरा इस्लाम भाइफोरा दिनै फैनानै प्रमद बर'जों लोगोआव थाफानानै शान्ति इउनिटि आरो मा होनो माने पिस इउनिटि एन्ड हारमनिनि थाखाय खामानि मावनायाव दिनै हेफाजाब होफैबाय। हिन्दु मुसलमान पार्थिक्य गैयै बर' अना बर' पार्थिक्य गैयै समाज दानो थाखाय दिनै मुसलमान भाइफोराबो ओंखारबोदों। আমি মুছলমান ইছলামিক ভাইসকলক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আজি আমাৰ সকলোৰে চকু মেলিছে যি সময়ত
17 বছৰ BPF-ৰ দিনত আমি বড়ো অনাবড়ো চকুতি কথা কৰিবলৈ সক্ষম নহৈছিল। এই সময়ত আজি আমি হিন্দু মুছলমান বড়ো অনাবড়ো সকলোৱে হাতে হাত ধৰি পেলাই শান্তি সমন্বয় ঐক্যতা আৰু প্ৰগতিৰ কাৰণে কাম কৰিবলৈ ওলাই আহিবলৈ সক্ষম হৈছোঁ। বহুত ভাল লাগিছে। বিশেষকৈ চিচুবাৰী অঞ্চলৰ আজি প্ৰায় 100 জনমান মানুহ আজি UPPL দলত যোগদান হৈছে। তাৰ কাৰণে এওঁলোক সকলোকে অভিনন্দন জনাই আপোনালোককো ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছে এই সময়ত আমাক সহায় কৰাৰ কাৰণে। Out of 32 সিটखौ जों देरहाखादों ओरैबाबो UPPL दलआ। गतिके नो अपोजिशन नेक्स्ट गभर्नमेन्टआव अपोजिशन थानाय नङा। BPF मात्र 2टाহে जिखिब। আমি जोङो 30 देरहागोन आरो बाकी 6टाथ' কোনো পলিটিকেল পাৰ্টি অলপ তেনেকে 1-2টা লৈ পেলাই জিকি যাব পাৰে।